6 शेड्यूल ओनसोलाव गोख्रै जौगानायनि फारसे आसाम सरकारनि नोजोर। सरकारि बिथांखिफोर मावफुंनायनि सायाव गोख्रोङै नोजोर लाखिनो थाखाय 6थि फारिलाइनि सिङाव थानाय एबा 6 शेड्यूलनि BCDCखौ गोहोगोरा खालामगोन। बेनि थाखाय आसाम सरकारा 6 शेड्यूलनि सिङाव थानाय गासै BCDCफोराव थिसनगोन नेहाथारि। आसाम सरकारा थांनाय सानखालि खुंनाय केबिनेट मेलनि गेजेरजों रायजोनि 6थि फारिलाइनि सिङाव थानाय गासै BCDCफोराव सेक्रेटारि थिसननायनि थाखाय गनायथि होबाय। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव खुंनाय मैयानि केबिनेट मेलाव थांखि लानाय बायदि आसामनि 6थि फारिलाइनि सिङाव थानाय BTCनि थाखाय मोन 420 सेक्रेटारि थिसननायनि मासि, डिमा हासावनि थाखाय मोन 28 मासि, कार्बि आंलं आरो सोनाब कार्बि आंलंनि थाखाय मोन 26 मासिनि थाखाय गनायथि होनाय जादों। 6 शेड्यूलनि सिङाव थानाय ओनसोलफोराव गामियारि थाखोआव सरकारि बिथांखिफोरखौ मावफुंनायनि बेलायाव थांखि आजावनाय, सायख'नाय, नोजोर लाखिनाय, सामलायनायाव BCDCखौ गोख्रों खालामनो थाखाय आसाम सरकारा सेक्रेटारि थिसननायनि थांखिखौ लानाय जादों। मख'जाथावदि मैयानि केबिनेट मेलाव बिटिआर हालामनि जर'खायै बर'फोरनि थाखाय लानाय मोनसे गोनांथार थांखिया जाबाय रुपसि उरां गाथोननि मुंखौ सोलायनानै गुरुदेव कालीचरण ब्रह्म उरां गाथोन मुं दोननाय। मैयानि केबिनेट जथुम्मायाव आसाम सरकारा बर'नि गेदेमा गुरुदेव कालीचरणआ समाजनि थाखाय होलांनाय बिहोमाखौ मान होनानै रुपसि उरां गाथोननि मुंखौ सोलायनानै गुरुदेव कालीचरण ब्रह्म उरां गाथोन मुं दोननायनि गनायथि होनाय जायो। थारैनो बर'फोरनि थाखाय बियो मोनसे गोजोनथाव आरो देरगाथाव थांखि जादों।